गोजोन मोनाबिलि नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि एमजि बड' इउटुब चेनेलाव बरायहरग्रोनानै जासिलायबाय। नोंथांमोन दिनैनि टपिकआ आलादा टपिक जागोन। दिनै एसे एन्टारटेन खालामगोन। सानफ्रामबो निउसल' हगारोना बरिं जायो। दिनै एसे एन्टारटेन चेनेलखौबो आं नोंथांमोननो खिन्थाना होगोन, डिसक्रिपसनाव होनानै होगोन। नोंथांमोना नायहैबानो जाबाय। भिडिअखौबो आं बिथांनिखौ ससे होनानै होगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय हो। उदै बिगुर जिलायनाय मिनिखांबाय आं। नोंथांमोनाबो मिनिदो एसे। हेपि था। मिनिबासो दुखु दाहाफ्रा स्रां थाङो नङा होमबा? नोंथांमोना नायलांनो हागोन, नायलांबानो जाबाय। लोगोफोर दा माने एसे लोमजानानै दङ। हामदों बिरादनो। बडिफ्रानो गैला नै रानजोब्बाय। नोंथांमोना नुगोन। नुबायना? गोदो माबायदिमोन दा माबायदि जाखो? हामजोब्बाय, बडियानो गैला। नोंथांमोना आंनि भिडिअखौ खालि नायोल'। साबस्क्राइब खालाम अननानै। साबस्क्राइब खालामालासिनो थायो, खालि नायोल'। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं माखासे नै भिडिअ, कमेडियान भिडिअ बिथांनि चेनेलनिफ्राय डाउनलड खालामनानै दोनदों। आं ससे हगारना होगोन। नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय। बेबायदिनो मोजां भिडिअ सानफ्रामबो एन्टारटेन खालामो बिथाङा। बिदिबा नायलांदो नोंथांमोन। गाबोनफोर मोजां भिडिअजों लोगोसे लोगो हमलायनोसैलाय। रायजोफोर दिनै जों बे टेपआ गोदाननि थिंगार आफ्रिकानिफ्राय बरायनानै लाबोदों, जायनि मेथाइखौ खोनानानै नोंथाङाबो हाखुदेरनायनोबो हागौ। देलै बारा गोबाव खालामनाङा रोजाबदे। आरे मेहेर भाई, आंबो रोंगौब्रा रोजाबनो। एसे रोजाबग्रोनि र' आंबो। सुवाद नों रोंगौ नालाय। रोंगौलै, खोनासंगो बिनि उनाव बुं। नोंनि नाम्फानि बे बास जाबाय। अरे भाई मोजांथ' खोनासंग्रो। नोंनि नम्फानि लोंनाय जौ, नोंनि बिमानि अरे भाई नों जि लाइनाव थांबाय दंना, अरे भाई गेजेराव माने काटिं मारिना होनबाय थायो नोङो। रोजाबग्रोनो होना आंखो। नोंनि नम्फानि लोंनाय जौ, नोंनि बिमानि आखाइजों होफैनाय कपसे लोंनायावनो बाजेलायबाय एमाव राजाया। ला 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 अ नोंनि बिनानावनि अरे आंनि भाई जाबाय दे। नोंनि मेथाइखौ खोनानानै आं बिराद गोजोननाय मोनबाय। बिनि सिगाङाव रोजाबावबा आंनि खोमाथिंजा मोदैबो गनो हागौ। जायालै बिदिब्ला नोंसोरदो। आं रोजाबला दे, नोंसोरदो रोजाब। रायजोफोर दानिया मेथाइ रोजाबगोन सनिया कुइन आब'। दे आब' दे रोजाबदो। समायना रमायना फान्थाव बागानाव। अरे आब' बिबार बागानसो, फान्थाव बागान नङा। अ सरि एसे मिस्टेक जाबाय।